खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनार्सि गयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। एक्स-एन-डि-बि नि म्यानमाराव जोबथा सोद्रोमा थाबोनायखौ एनएलएफबिआ गावनि नखराव लाबोनानै गथायफैबाय। क'क्राझाराव हाग्रा बिफाना गंसे बोलेर' पिकआप गारिनिफ्राय गोबां बिबांनि साल दंफां जब्द खालामदों। जपेन कुमार ब्रह्मनि नखराव हरखाब अर नांदों। डक्टर नीलुत स्वर्गियारिनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। क'क्राझार जिल्लानि सान्दामारियाव थानाय एनएलएफबिनि डिजिगनेटेड केम्पआव मागोनि सम सनिबारखालि एम बाथाजों दैदेनजानाय एनएलएफबिआ खौरांगिरि मेल खुंनानै बुंदों दि आथिखालाव म्यानमाराव थाबोनाय जोबथा एनडिबि केडारखौ एम बाथानि बिथोन बायदियै एनएलएफबिनि सोद्रोमा देरहासार इस्लारिया म्यानमार जिल्लानिफ्राय लानानै फैबाय होननानै मिथिहोदों। लोगोसे चिरां जिल्लानि बेंटलाव बिसि एबा बिमा बिफानो गथायनानै होबाय होननानैबो बुंबावदों। बेनि अनगायैबो आथिखालाव बिटिआरनि एम आरो मोनसे समाव एनडिबि हानजानि गाहाय नेहाथारि बिफेरेंगा एबा रनजित बसुमतारिया बै सोद्रोमानि सोमोन्दै जानला मानला जेबो अजद गैयै रेजें बान बिबुंथि होनायखौ गोख्रोङै सोंखारिनानै दुखु मोननाय फोरमायदों। मानो होनोब्ला रनजित बसुमतारिया गावनिनो लोगो सोद्रोमानि जेंना जेंगोनाखौ गाहामै सुग्रोमा जासेनो रेजें बान बिबुंथि होनांगौनि जेबो गोनांथि गैयामोन। क'क्राझार नोगोरनि गेजेरावनो पाटामारियाव सनिबारखालि हाग्रा बिफाना AS25AC3951 नम्बरनि गंसे बोलेर' पिकआप गारिनिफ्राय गोबां बिबांनि साल दंफां थुख्रा जब्द खालामदों। हाग्रा बिफाननि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बे दंफां थुख्राखौ सान्दामारि फारसेनिफ्राय लाबोदोंमोन। बे समावनो क'क्राझार साइन्स कलेज लामायाव हरखाबै गारिनि एक्सेल बायनायाव गारिया खारनो हायाखै। बे समावनो हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा खौरां मोननानै बै गारिखौ सिग्रोमनायाव दंफां थुख्राखौ मोननो हादों। मख'नो गोनांदि बै दंफां थुख्राखौ जोबोर सोलो बाहायनानै प्लास्टिकजों खोबनानैसो लाबोदोंमोन। गासै 25 एबा 30 रोजासो बेसेननि सिजार जागोन होननानै सुलुङाव फोरमायदों। मोनसे दुखुनांथाव जाथाय मागोनि रंजाफुबाय थानाय समावनो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय फावरागुरि गामिनि थागिबि जपेन कुमार ब्रह्मनि नखराव हरखाबै अर नांदों। मख'जाथावदि जपेन कुमार ब्रह्मआ गावनि नखराव अर खामनाय जाथायनि सोमोन्दै फोरमायनाय बादिब्ला न' सिङाव फिसाज्लाया उन्दुगासिनो दंमोन। नाथाय उनाव फिसाज्लाया अर खामनायखौ नुनानै न' सिंनिफ्राय हाखु दाखु ओंखारबोदों। बे अर खामनाया न'नि मोब्लिब तारनिफ्राय हारसिङैनो अर जोंखांनानै अर नांग्रोयो आरो बेनि उनाव लासै लासै इसिंनि गेस सिलिन्डारावबो अर नांहैनानै गेस सिलिन्डारा बेफ्रुयो। बे अर खामनायाव गासैबो न' बांफोरा सिलिंखार जायो आरो बेजों लोगोसे गानग्रा जोमग्रा जि जोम आरो बिसि फिसाज्लानि गोनांथार लेखाफोर आरो गासै 50 रोजा रां बेफोरबो गासैबो खामफाजोबदों। आथिखालाव जपेन कुमार ब्रह्मआ सरकारनिफ्राय थानो थाखाय न'नि मदद मोननो लुबैदों। आथिखालाव मुलुगनाङैनो गिख्रंथाव कभिड-19 गोसारनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन बांबोगासिनो दं। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारिनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'जाथावदि डक्टर नीलुत स्वर्गियारिया गावजों लोगोआव थाफानाय साफ्रोमबो सुबुंखौनो कभिड-19 आनजाद खालामजानो खावलायदों आरो गासैबो कभिड-19 नि नेमखान्थि आरो SOP खौ मानिनानै सोलिलांनो खावलायदों। डक्टर नीलुत स्वर्गियारिखौ आथिखालाव देहा फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसनथाय होबाय होननानै सुलुङाव मिथिहोबावदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।